রকমানি কারণ হইকাই মানে টাটা হসপিটাল কইলা তো বেঙ্গালোর থাকা বেঙ্গালোর তো মাইয়া ডাইরেক্ট ন সাইরিকা যে বেঙ্গালোর नि मुंबईआव थाङा यार तो टाटा हॉस्पिटल लो जोंनाव सावो माने मो केमुरि फानंगिया नाखन द पुनि हॉस्पिटल खानो लाङै फुनुबि यार कयदिन तंखा तंगै ओ हिम्स हॉस्पिटल होननाय बुइसालायाव यार जगाजग खाय खालायके जगाजग खाय थाङै यार बिखि रक्सारि तो खाख्लाब सामारो सिनि किसा कमी मा हाय बंग हिसाब बाबो बारि मा हाय बंग हिसाब कुनु सं सिमायाबो गय गाबोन बिथि यार तुइ बरक साबो न मास कायसानि बिथि रे हनो नर कलसु दांखाबा थां तंगिदि पाइका हंखाय ताइसा बन तुइ फायदि जों चेकअप इनको खाय ताइसा बिथि रे हपिदान होनि साम आतिनि साथा जेहेतु बोथोराव जे सोरबा मुम्बाइखौ खामानिबा जेहेतु tabuk sanjana je और ट्रीटमेंट खालामनो रांखौ जेरबा बमहाय औ बेखौ दिखौ खाना बमहाय कुलो खाबबायतो जे यागो ताइ किसा तंख कुलो माहाय कुलो खा न थां फाय फ्लाइट बारा रो बिसिं कय थांगाबो इमारजेंसि मा माने नांखाय बातायसा थानाय हायजा नै ना आबो बिथि जे रहमानि आबो पाइखांखो ते थांफिनना नां बन प्लाङै थाना नांता मास कायसा निबागै बहर खाथिखौ तुइ मास कायसा लाइ द्रप टक्साय मानानो द्रप मास कायसा जागादै सारि दिन साथा जेहेतु तो जे मुंबईनि ताबो त्रिपुराव खाजा जे एबारनि जे निनि साजो बाननो जे सुबानाय लुखरावनो तामो बरक न तो बेलेखना हामबाय सका मुसु बाखा याव ताका लुखरावनो गाबोन न मास हानाय त्या बिथि रक तुइ फेमनि सारे बिथि सारनाने रो हमारो अब कि फुनुंगारा नांनो अब बिथि र माने बिदुं को फुनुंगारा नांनो हंता बिथि तुइ फेमा रक्ता एबो बिथि तो जा